खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे गिदिर खौरां बनसुखौ रायजो राजा आरो फरायसाफोरा गनायना लाया आरो मदद होआ बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों टंला फरायसालिमानि बनसुनिफ्राय फरायसा आफादनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय सोमखोर बर' बिथाङा बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा थारैनो बनसुजों मदद होजाना टंला फरायसालिमानि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय टंला फरायसालिमानि गाहाय नेहाथारि सोमखोर बर'आ बनसु आफादजों रायजो राजाफोरा गनायना बा बनसु आफादा जे रायजो राजाजों गनायना लाजाया बे बाथ्राखौ रोखा खालामदों बेफोरबायदि आफादाव आं थायोब्ला फरायसा आरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हानाय नङा अब्ला सोंथि सिखाङो बे बनसु फरायसा आफादा बर' हारिनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो नागिरा नामा बे मोनसे गिदिर सोंथि बिथाङा बुंबावदों एबसुजों गोबां रायजो राजा आरो फरायसाफोरा थाफायो आरो गोबां खामानि मावगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायबावो जों माखासे रायजो राजाफोर आरो माखासे फरायसाफोरानो एबसुखौ मोजां मोनो बा एबसुजों सापर्ट होयो गतिके आं बेखौ नायनानै दिनै एबसुजों आं गोरोबनानै खामानि मावनो होननानै फिन ओंखारबोफिनबाय लोगोसेनो बिथाङा बुंदों जे बनसु जे फरायसा आफाद बे फरायसा आफादखौ रायजो राजाफोरा गनायना लाया जायनि थाखायनो आं दिनै बनसु नागारनानै एबसुआव जइन जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों बिथां सोमखोर बर'आ रोखा खालामना होदों जे रायजो राजाफोरनि गेजेराव फरायसाफोरनि गेजेराव बनसु फरायसा आफादा जे गनाय जाया बे बाथ्राखौ बिथां सोमखोर बर'आ रोखा खालामना होदों दानिया फैदों बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों मोननि साइडनिफ्रायथ' माखासे जेंना जेंसिया फैगोन मानो होनब्ला एबसुआ बेलेग आफाद बा बनसुआ गोदानै दाजानाय आफाद गतिके एबसुनि आइडिय'लजि आरो बनसुनि आइडिय'लजि गोरोबलाया बिसोरनि साननाया दस्रा आरो एबसुनि साननाया दस्रा बेवहायथ' आंनि फारसे गोबां जेंना जेंसिया फैगोन थेवबो बिथांमोननि साइडनिफ्राय जेसेबांखिनि आंनि सायाव बा माबा मोनसे दाबि धमखि फैयोब्लाबो आं बे दाबि धमखिखौ नेवसिनानैब्लाबो आङो फरायसाफोरनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आवगायबोदों गथायोब्ला दिनै आं माखासे खामानिफोरखौ मावनो हानाय नङा मानो होनब्ला बनसुखौ माखासे रायजो राजा बा फरायसाफोरानो सापर्ट खालामा बेफोरबायदि आफादाव आंहा थायोब्ला आं फरायसाफोरनि थाखाय बा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा बेखौ आं नोजोर बोनानै दिनै एबसुजों माखासे रायजो राजाफोर आरो माखासे फरायसाफोरानो एबसुखौ मोजां मोनो बा एबसुजों सापर्ट होयो गतिके आं बेखौ नायनानै दिनै एबसुजों आं गोरोबनानै खामानि मावनो होननानै फिन ओंखारबोफिनबाय बेयाव आंहा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला रायजो राजानिफ्राय निमाहा बियो बेखौनो बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर